खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी खुंजानो गोनां मिरु आबसुनि दा गिबियावनो आं नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि बे बड'फा फोथार थावनिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालि जथुम्मा जानो थाखाय बेवहाय थाम-थिम जाबाय थादों आरो नोंथांमोननि नुनायाव दा नोंथांमोननि गेजेरजों माखासे बेवहाय बायदिसिना पान्डाल बसायनाय आरो फ्लेग हस्टिं खालामगोन जायगा बिबार बावनाय जायगा आरो एक्जिबिसन डेलिगेट बादा प्लास बाहायनो हल बे गासै माने जि साइन्स एक्जिबिसननि केम्प बेफोर गासैबो दिनैहाय माने फ्राय माने 75% खामानिया दिनै जाफुंबाय आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बेवहाय माखासे बिथांमोननि साखाफारा जोंनि बेवहाय मावथिफोरनि साखाफारा जानाय जोंनि साजायदेरनाय गासै बेखौ साखोन सिखोन मोजां खालामनो थाखाय आरो समायना रमायना खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागासिनो दङ आरो बेबायदि दिनैनि जोंनि गासै दख'रानि क'क्राझार जिल्ला सिंनि मावथिफ्रा बेवहाय थुबुर जाफैदों आरो बिथांमोना मैखोमै बयबो गाव गावबागाव बिबान लानानै खामानि मावगासिनो दं। दा बिनिखायनो बे जानो गोनां जि सानब्रैनि हाबाफारि बेयो जाहाथे गाजा गोमजायै साखोन सिखोनै आरो गासै समायना रमायना मोनसे थासारियाव बारलाङो बेखौ जों मिजिंथिदों। दा हाबाफारिखौ नायनानै जोंहा मैखोमै बावहाय बाहागो लानाय माखासे माने थासारि दङ। जेरै 14 अक्ट'खालि जोङो फरायसाफोरनि मोनसे जथुम्मा लादों आरो बेवहाय जोङो 15,000निफ्राय 20,000नि मोनसे टारगेटआव जों फरायसाफोरखौ खावलायदों। दा आनजाद दङ बायदि थासारियाव दङ फरायसाफ्रा दा बेफोरखौ नायनानै जोङो मिजिंथिदों हानायसेबां माने 15,000नि खाथियाव जोङो फरायसाफोरखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों आरो बिनि उनाव जोङो 15 अक्ट'खालि जोंहा बावहाय माने गासै एबसुनि बारग' दैदेनगिरि जिल्ला आरो मिरुनि माखासे बिथांमोनखौ हांख्रायनानै जों बेवहाय एखुथा मोनसे सावरायनाय लादों आरो बिनि उनावनो जोंनि बावहाय जि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय थासारिखौ माने जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिजों गोरोबनानै थांनो थाखाय गोरोबनानै बे गोजोननायखौ लांनो थाखाय माने बे थासारिनि थाखाय जोङो मोनसे सावरायमेल लादों आरो बेवहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठन आफाद जायफ्रा बिथांमोनहा दा दङ बिथांमोनखौ जों बेहाय खावलायदों। दा बिनिखायनो जोबथा दिनाबो बेवहाय हालुं मैलुं जोङो माने रायजोखौ खावलायदों जाहाथे बेवहाय जि न'खर मन्थ्रि बाहागो लाफैगोन 16 अक्ट'आवहाय जोबथा दिनाव गेवलां मेलाव बेयो बिथाङा गाहाय आलासि आरो बिनिखायनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो जाहाथे गासै जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजोफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गेवलां मेलाव गाव गावनो लैहोर लैहोर गोसो होनानै फैयो। मानोना बे ओनसोलनि जोंनि गासै बावहाय थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाफैनायखौ जों मिजिंथिदों। मानोना गोजान गोजाननिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन। दा बेखाय जोङो न'खर मन्थ्रिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों जाहाथे जोंनि गासै जे राजखान्थियारि माखासे समाधाननि राहा बरननांगौ बेजों लोगोसे बिटिआर एकर्डखौ मावफुंनायाव बिथांनि मददजों जोङो बड'लेण्ड ओनसोलखौ लानानै आसाम नाङै बर'फोरनि थाखाय माखासे रैखाथि गोनां थिरांथा लानो थाखाय भारत सरकारनि गेजेरजों बेखौ जोङो नारसिनदों आरो बेखायनो दिनै जोङो बिनि बाहागो लानायजों माखासे जोंनि मोनफुंनांगौ दाबिफोरखौ लानानै जोङो बिथांनि खाथियाव गासै माने जि बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफा बेखौ मावफुंनायजों जाहाथे आसाम सरकारजों लोगोसेयै भारत सरकारजों लोगोसेयै बिथांमोनहा बोलो होगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि थान्दै मेल आरो गुबुन गुबुन जोंनि थासारिखौ बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों जोङो सोलोंथाइ आरो बायदि समाज बिथिङाव जों बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज बायदि थासारिखौ लानानै जों गेबेङै थान्दै मेलावबो सावरायगोन आरो बेबादिनो जोंनि बे बड'फा फोथार जाय बड'फानि बे दतमा हालामनि थावनियाव दिनै जारिमिनारि बे मोनसे बोसोरसालि जथुम्मा जानो थांगोन बियो जाहाथे अराय जारिमिन आरो बेसेबांसो रायजो राजाफोरखौ गेदारिं खालामनाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि सम बादियै जोङो 12 बाजियाव बिथाङा बावहाय माने हेलिकप्टारजों बाफैगोन जोंनि बे दिनैसिम बिथांनि बे टाइमा बिदि दङ आरो बेखौ लानानैनो जोङो बिथांखौ बरायनो थाखाय जोङो थाम-थिम जादों आरो बिथांनि बरायनायाव जोङो माने 1,50,000 बाहाय सुबुङा जोंनिया माने जमा जाथारनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय थाम-थिम खालामदों आरो बेखायनो जोङो गासै आइ आफा बिदा फंबायखौ जोङो नैबे ओनसोलनिफ्राय खावलायदों जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बड'फा फोथाराव आरो बड'फानि थावनियाव बड'फाखौ मान होनानै बिथाङा बे माने बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो बेनिखायनो जे बे बड'फानि मोनसे गोहोमजों बर'फोरनि गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जोंनि बावहाय माने ग्रोम ग्रोम माने बयनिबो बाहागोआ जाहाथे बावहाय मोनसे दिन्थिफुंनाय जायो बेखौ लानानै जों बिथांखौ बरायनो दिनैहाय थागथियारि जादों।
लानाय बर' फरायसा आफादनि बिबान सोलायनायनि हाबाफारि जोंनि जिहेतु बे 52थि बोसोरसालिया जथुम्माया बोसोरनैनि उनाव जानाय मोनसे बोसोरसालिया जथुम्मा आरो बेयो जोंनि संबिधानिक नियम खान्थि बादियै जोंना बेवहाय दा जोंनि जे मावसम बे मावसमा जोंनिया बाहाय थुंगेगोन आरो बेबादिनो जोंनि थान्दै मेलावसो बे गासै थिरांथाखौ लानाय जागोन जे गोदानै बावहाय गोदान आफाद दानायनि थाखाय बाहाय थाम-थिम जागोन। दा बेनिखायनो बियो जिहेतु बोसोरसालिया जथुम्मा बियो संबिधानिक मोनसे टार्मिनेटिं सेसन हिसाबै जों बेखौ हमनाय जायो। दा बेनिखायनो बियो कनफारेन्सआ मोनसे टार्मिनेटिंनि सेसन। जिहेतु गोजान गोजाननिफ्राय फैगोन पार्किंनि बेबस्थाया माबायदि जागोन? दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनो हायो जे बिसेसके जोंनि 16 अक्ट'खालिनि थाखाय 14-15नि थाखाय जोंहा बारा पार्किंनि उसुबिदा गैया। जोङो माने 500 मिटार बा माने 600 मिटारनि जानथायावनो जोंना पार्किंनि फेसिलिटि दङ जायफ्रा बाहेरानिफ्राय पार्टिसिपेट खालामगोन आरो बे थिखानाय जायगा दङ आरसिजों बेवहाय बिथांमोना दोननानै बेवहाय बाहागो लाफैगोन। बिनि अनगायै 16 अक्ट'आव जोङो सोरगिदिं बनरगाव लामाजों जायफ्रा कारिगाव जानानै बिसमुरि जानानै बनरगाव जानानै बिथांमोना बे थावनियाव फैगोन बंसिगाव लामाजों बे एरियायावहाय जोंहा मोननै पार्किं जायगा थागोन। दुब्लिया बुङोब्ला जों बंसिगाव फोथाराव दोननायनि राहा लागोन आरो दतमाजों जायफ्रा सेरफांगुरि जानानै फैगोन बेवहाय मोननै लामा दङ। रमनि आश्रम होननाय हगमा बिल ओनसोलाव जायगा मोनोबा बेजों डाइभारसन होनानै लावदङानिफ्राय दाङारखुथि फैनाय लामाजों बेवहायबो माखासे बास गारि गुबुन गुबुन गारिफोरखौ दोननायनि खाबु दङ, दोननायनि सुबिदा दङ, बाहाय पार्किं मोनसे दङ। बिनि अनगायै जायफ्रा दतमाजों सिदा थांगोन दतमायाव जि जायगायाव माने कनफारेन्सनि डाइभारसन दङ बे जायगानिफ्राय मानसिफ्रा ओंखारनानै थावनिसिम थाबायबोनांगौ। बे थावनिसिम फैनाया दालां बारनानै लङा दालां बारोबा बेवहाय 800 मिटारसोल' गोजान जायो। दा बेनिखायनो बेबादि सुबिदाखौ जों दोननाय जादों मानोना बावहाय लैहोर लैहोर गारि सोजानाय नङा, लामाया गुसेब, गामिजों हाबनाय लामा गोजा। थेवबो मानसिखिनिखौ जोङो बावहाय बाहागो लानायफोरखौ थाबायनानै बाहाय मोनफैनायाव सुबिदा दं होननानै जोङो बिनि थाखाय प्लान खालायदों आरो बेखायनो दतमानि गुबुन गुबुन बायदि बायदि बाहाय जोंहा बोरसि जरानि फोथार दं, हायार सेकेन्डारिनि फोथार दं, बायदि बे ओनसोलाव बासफोर पार्किंआ सोलिगोन आरो जोंनि दा बड'फा फोथारनि खोलाहा दाबसे जायगा दङ जाय जायगायावबो जोङो पार्किंनि सुजुग सुबिदाखौ दोनदों जायखौ दतमानि बरागारिजों कानेक्सन जानाय सारियालिनिफ्राय सानजाहा फैयोबा बे लामाया बेवहायनो ज' जाफैयो बड'फा फोथारावनो। ओंखायनो बै ससेयावनो जोङो बाहायबो पार्किंनि बोख्लायनाय जायगा दोनदों। दा बेबायदि माखासे सोरगिदिं माने हाबलाय ओंखारनाय लामानि जेबो उसुबिदा गैया। खालिबोल' जोङो गारि मटर खारनायखौ जोङो खम खालामनानै पार्किंआव दोननानै गेजेरावहाय मानसिफोरनि सुबुंनि जोंनि बाहागो लाग्राफोरनि थांलाय फैलायनि उसुबिदा जानाङैनि थाखाय जों बे दिनैनि दिनावहाय आरसिनि जे ट्रान्सपर्ट बा पार्किं नायग्रा बिथांमोन साब कमिटिया बेखौ जोबोद मोजाङैनो जोथोन लानानै लाहार फाहार खालामगासिनो दं। जानानै थागोन होननानै जों मिजिंथिदों आरो साइन्स आरो स्पेस साइन्स जिहेतु नैबे बोसोरावहाय इन्टारनेसनेल माने जि क्वान्टाम साइन्स एन्ड टेक्न'लजिनि बोसोर हिसाबै बियो फोसावजानाय आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो फरायसाफोरनि खाथियाव बे साइन्सनि आरो स्पेस साइन्स एजुकेसननि सोमोन्दै जों एगजिबिसन दोनदों। बावहाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय साइन्सनि सोमोन्दै प्रजेक्ट दिन्थिफुं फैगोन, CIT थागोन, गभर्नमेन्ट कलेजनि थागोन, साइन्स कलेजनि थागोन आरो गुबुन गुबुन हायार सेकेन्डारिनि स्कुल लेभेलनि स्टेन्डार्डनिबो फरायसाफ्रा बेवहाय डिसप्ले खालामफैगोन, इन्जिनियारिं कलेजनाबो फैगोन। दा बेफोर गासैखौबो जों मिजिंथिदों बेवहाय मोनसे गियान गोनां आरो गियान होनो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हानाय बे मोनसे एगजिबिसन जागोन। गुबैयै जि माने रायजोनि थाखाय बयनिबो थाखाय बेवहाय मोनसे दिन्थिफुंसालि बुक फेयार जागोन, बिजाबनि बाहाय दिन्थिफुंनाय जागोन। बियो एगजिबिसननि जे मोनसे आवथायाव सरकारि डिपार्टमेन्ट गोबां इनफरमेसन बाहाय जों लानो हागोन आरो गुबुन गुबुन रोखोमै बाहाय दिन्थिफुंनाय थागोन। दा बेखायनो बियो मोनसे नायथाव सोलोंथाव गियान मोनथाव माखासे थासारि जागोन होननानै जों फोथायदों आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों रिसेपसन कमिटिजों मदद होलायनानै जों बिथांमोनखौ हेफाजाब होनायजों